So welcome to back my YouTube channel Daoga Harimau Afad blog video. Noi नोंथांमोन दिनै नोंथांमोन दाखालि आङो Facebook पेजआव नोंथांमोननो गोबाव समनिफ्राय खोन्थाबाय थादोंमोन जोंनि दावगा हारिमु आफादा गोदान खेबनि थाखाय बा नैथि खेबनि थाखाय जोङो बर' सुंद' मुभि बानायगासिनो दं। दिनै आंजों लोगोसे दङ बे सुंद' मुभिनि टाइटेलखौ जोङो नोंथांमोननो उनाव खोन्थागोन। बे सुंद' मुभिनि आंजों लोगोसे दङ दिनै एक्टर अमृत बसुमतारी। बिथाङा दाखालिसो जोंनि बैसागुआव मोनसे जि जोंनि दावगा हारिमु आफादा मोनसे एलबाम बरनदोंमोन बेयाव जाय दालायाव बानाय दावखा गाला बेखौ बिथाङा खालामदोंमोन। दिनै जोङो जाय एक्ट्रिसआ बेजों गादोंमोन थांनाय सेथि खेबनि दालायाव बानाय दावखा गाला बिथाङा मेट्रिक पास जानायखाय बिथाङा फैनो हाथ'वासै। थ' गोदान जोङो जाय केमेरामेन सफेन नार्जारी बिथांनि दैदेननायावनो जों गोदान आरो मोनसे सर्ट मुभि बानायगासिनो दं। थ' जाहैबाय एबारनि गोदान एक्ट्रिसआ जाहैबाय आंनि बिनानाव पदमि बसुमतारी गयारी बिथांखौ जों एबार एक्ट्रिस महरै लादों मेन फावखुंग्रि महरै। थ' आसा खालामो नोंथांमोना बे जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय दावगा हारिमु आफादनिफ्राय जि मोनसे जों भिडिअ बानायनाय बा सर्ट मुभि नोंथांमोना बिराद अनसायगोन। थ' बेखौनो आसा खालामहरबाय दिनैनि भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायलांनोसै माबादि जोंनि रिहार्सेलआ बा जोंनि शुटिं टाइमा मारै जागासिनो दं नोंथांमोना नायलांदो। स' लेट्स गो। स' लोगोफोरनि बे केमेरा खेबबाय थानाया जाहैबाय सफन नार्जारी आरो बे जाहैबाय एक्ट्रिस आरोखि। नोंथांमोना बावैसोनि सिगाङावनो साननैसो बा साननै सानथामनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो बे जोंनि गलाघाट जिल्लानिफ्राय जि जोंनि दावगा हारिमु आफाद मोनसे जोंहा दङ। थ' बे दावगा हारिमु आफादनिफ्राय जों मोनसे सुंद' बर' सावथुन दिहुनदों। आसा खालामो नोंथांमोना बे जोंनि गलाघाट जिल्लानिफ्राय जि नाजानाय आसा खालामो जोंनि जि बे गलाघाट जिल्लानि जि जोंनि बर' समाजनि जि माखासे दामनाय देनाय बिथिङानो जा हारिमुनि सुंद' मुभियानो जा एसे एनै जोंबो गलाघाट जिल्लानिफ्राय माबा मोनसे सुफुंहरनो हायो नामा बेखौनो आसा खालामहरबाय। थ' नोंथांमोना नायलांदो शुटिंआ सोलिगासिनो दं। स' आसा खालामो नोंथांमोना गाबोन नैबे जि रबिबार समाव जोङो नैबे जायगायावनो जों लकेसनखौ लाफैबावगोन। गाबोनबो बिराद मोजां मोनसे लकेसन बियो। ओरै दिनै अखा हादों हाखांनानै जि जोंनि जोरांनाय बोथोर बे समाव जों गाबोन बेयाव माखासे ना गुरनायफोरखौ लागोन आरो लकेसनखौ नोंथांमोननि देखायहरनोसै। आं नागालेण्ड हाजोआ बारा गोजान गैला। थ' नोंथांमोना नागालेण्ड हाजोखौ नाहरनो हागोन आं नोंथांमोन देखायहरनि। बे एक्ट्रिस जागोननि डिरेक्टरनि उनाव थानाय बै हाजोआनो जाहैबाय नागालेण्ड हाजो आरोखि। एजा नायनो हागोन गासिबो माइ गायग्रा फोथार रिफ्लेक्टर हमग्रा जोंहा मिथुन हाज'वारी नैबे जाबाय अमृत बसुमतारी बिथाङानो एक्टर आरोखि। एकदम गामियारि नुथाय जोङो मोनसे परिबेकखौ जोङो बे सावथुननि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव जों लाबोनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना जोंनि जि नाजानाय थांखि इयुनाव माबा मोनसे जोङो बिहोमा होलांनो साननाय बे बिहोमाखौ नोंथांमोना अनसायना लागोन बेखौनो नोंथांमोननिफ्राय आसा खालामहरबाय। नोंथाङा फैलाय सिगां फैलाय फैबाय था बेहायनो थाबाय था ओरै दूर হৈছে ইমান